खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। बागबरनि एमएलए शेरमान आली आहमेदखौ पुलिसा ग्रेप्तार खालामबाय। कंग्रेसनि एमएलए शेरमान आलीखौ पुलिसा ग्रेप्तार खालामबाय। बावैसो साननि सिगां एमएलए शेरमान आली बिथाङा मुंख्लंनि बेरेखा अजद गोनां बाथ्रा बुंदोंमोन। मख'नो गोनांदि बिथाङा थांनाय माखासे समफोराव अजद गोनां बाथ्रा बुंनानै रादाब बिजोङाव सावरायजाबोदोंमोन। एमएलए शेरमान आलीखौ दिनै एमएलए हस्टेलनिफ्रायनो नोगोरमा पुलिसा ग्रेप्तार खालामनानै पानबाजार पुलिस स्टेशनसिम लानानै थाङो। बिथां शेरमान आलीखौ पानबाजार पुलिस स्टेशनाव लांनाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा 1983 मायथाइनि मुंख्लं दयानाथ शर्मानि बेरेखा अजद गोनां बाथ्रा बुंदोंमोन। बिथाङा मुंख्लंखौ बुथारग्रा होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय समफोराव बिथाङा बेबायदिनो माखासे अजद गोनां बाथ्रा बुंनानै रादाब बिजोङाव जेब्लायबो सावरायजाबोबाय थादोंमोन। बिथां शेरमान आली बिथांखौ दिनै पुलिसा ग्रेप्तार खालामबाय। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।